गोसोखौ मोजां मोनदों आरो बयनिबो सायाव गुदि कृतज्ञता थादों दे रायजोआ आंखौ अननानै आरो आंनि सायाव बिसास आस्था लाखिनानै एथ' भट होदों बेनि थाखाय रायजोखौ साबायखर होनो सानो। सोरखौ भटनि फारागा 49,900 बेसेबांबा बेबायदि डिफेन्सआव देरहागोन होननानै मिजिंथि दंखायोमोन थारमाने बेनिख्रुइ बांसिनसो दंमोन खिन्थु अबेबा मोनसे भुल जादों दा बेनि थाखाय बेनिख्रुइ बांसिनखौ जों आसा खालामदोंमोन। देरहानायनि उनाव नेक्स्ट स्टेपआ मा जागोन? नेक्स्ट स्टेपआ नायनायसै मा मोनो। ओरैनोथ' महिला समाजा जोंना आइजोफ्रा मिनिस्टारखौ लुबैदों जुदि मोनोबा आइजोफोरनि थाखाय खामानि मावनो गोसो दं आरो जुदि मोना होमबाबो मावनानै थांनायनि गोसो दं। नोंथांनि देरहानायाव सोरनो क्रेडिट होनो सानो? रायजो राजा एक नाम्बार आरो लोगोसे जोंनि पार्टिनि हाइकमान्ड PNB बडिनि जेसेबां जोंनि सिनियर लिडारफोर दं बिसोरखौ आं साबायखर होनो सानो आरो लास्टआव हाग्रामा महिलारिखौबो होनो सानो बिथाङाबो जे लास्ट आंखौ माने आंनि प्रति बिसास लाखिनानै केन्डिडेट हिसाबै होदों आरो दिनैहाय आं बाहाय गसंथानो हादों बेनि थाखाय। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPFनि गासैबो जे बिजाथिफोरा देरहानो हाजोबबाय दिनै बिनि सायाव मा बुंनो सानो? निस्सय बिथाङा मोजाङै सानै हयैनो होदों केन्डिडेटफोरखौ आरो रायजोआ BPFनि सायाव आस्था दं। केन्डिडेटनि सायाव थालागि दाथा खिन्थु BPFनि सायाव आस्था दं दा बेनि थाखायनो आं सानो बयबो देरहादोंमोन आरो जों बे आस्था आरो भरसाखौ लाखिनांगोन केन्डिडेट हिसाबै जाय देरहादों दिनैहाय देरहादों होननानै नङा दिनैहाय रायजोआ दे आसा खालामना जोंनो भट होदों जों बेहाय जोङो माबानांगोन आरोखि खामानि मावनानै खोन्थानांगोन रायजोनो। दिनै गोबां लोब रायजो राजाफ्रा नोंथांखौ बरायदों बिसोरनि गोसोनि साननायफोरखौ माबायदि पूरन खालामनो सानो? आं जेसेबां हागौ एसे पूरन खालायगोन आरो गभर्नमेन्ट हिसाबै जा खामानि मावनांगौ रायजोनि बे खामानिखौ आं मावलांजोबगोन। BTC বাকী আৰু 3 নং কোকৰাঝাৰৰ যিমানবিলাক বাসিন্দা আছে আমি তেখেতসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ। তেখেতে মোৰ ওপৰত আস্থা ৰাখিছে আৰু মোক চবে বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰাই দিছে এইটো কাৰণে ধন্যবাদ জনাব বিচাৰিছোঁ। যেটো পার্টির হাইকমান্ডে ডিসিশন লব আর সেই মতেই কাম নিশ্চয় যাব মই এতিয়া একো বিশেষ নাজানো আমার পার্টির হাইকমান্ড আছে ইহঁতে ডিসিশন লব সেই মৰ্মে আমি কাম ফার্স্ট প্ৰায়োৰিটি আপুনি কি হ'ব মই আগৰ পৰাই কৈ আছো যে মহিলা সবলীকৰণ আৰু যুৱ প্ৰজন্মক আগুৱাই নিয়াত মই কাম কৰিম।